जायखौ आं बुंनो लादों बे जाहैबाय जोंनि बर' हारिनि जाबोबाय थानाय मोनसे गिख्रंथावना एबा गिलु बालु जाथाय। जोङो बर' समाजाव नुनो मोनबाय दि न'खराव गोरोबज्लायनाय गैया, समाजाव गोरोबज्लायनाय गैया, धोरोम लानायाव गोरोबज्लायनाय गैया। बेयो जाहैबाय मोनसे सैताननि हाबा मावनाय। जों बेनिफ्राय खारग'नो हानाय नङा। दिनै गाबोन नाहर, सोरनिबा न'खराव सोरनिबा हिन्जाव खारनाय, सोरनिबा न'खराव सोरनिबा हिन्जावखौ बुथारनाय, लामा सामायाव नायहर गावजों गाव गारि एक्सिडेन्टजों थैनाय। बेसेबांथि दुखुनांथाव जोंनि बर'नि संसार जानाय। हारि दैदेनगिरिखौ नाहर, गावजों गाव एना एनि, फानदायज्लायनाय, फाव फान्दायनाय। बेफोरखि माबा हारिनि मोजां खामानि मावनाय? जोङो माला थांखिसिम सहैगोन? दिनै मोजां मोजां जोंनि लाइमोनफ्रा जिउ गोमालांबाय। जौ जुवा जानाय लोंनायजों गोदोलांबाय। आरोबाव जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा दिनै गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ खोमाना लानो आरोबाव आगान सुरबावबाय। आरो जोंनि माखासे सेंग्राफ्रा गावनि जिउखौ संहार खालामनो थाखाय जौ लोंबाय, बायदिसिना निसा बुस्थु सोबनानै गावखौनो सिलिंखार खालामनानै लाबाय। जोङो बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हाया नामा? जोङो गावखौ हमथानो हाया नामा? जोंनियाव सोलेरनि लुबैनाया, मोदोमनि हास्थायनाया जोंनि बर' हारियाव बांद्राय। लोगोफोर, जोंनाव हमथालायनाय गैया, गावजों गाव अनलायनाय गैया, फारा फुरिसिखौ जोङो अननो रोङा। जोङो गावनिखौल' नायग्रा जाबाय। बेनिखायनो जोंनिफ्राय इसोरा जानगार जालांबाय। इसोरा जोंनिफ्राय जानगार जायाखै लोगोफोर, जोंसो इसोरनिफ्राय जानगार जालांदों। नोङो नोंनि गोसोआव, नोंनि मोदोमाव नोङो इसोरनो थानो जायगा होआखै। नोङो पापजोंनो उसिफावनायखायनो नोंनि गोसोआव एबा नोंनि जिउखौ दैदेननो इसोरा नोंजों थाफानो हायाखै। आरो नोङो आन्दो आन्दो पाप मावनायखाय नोङो इसोरनिफ्राय जानगार जालांबाय। बेसेबांथि दुखुनांथावना लोगोफोर, जोंनि हारिया माबोलादि उदांस्रि मोनगोन, माबोलादि बर' रायजो मोनगोन, बेल' आंनि दुखु। जोङो माला मालाय हारिजों नासयजानायनिफ्राय बासायजागोन? माला जोङो गुबुन हारिनिफ्राय उदां जागोन? जोङो बेखौ साननो रोंनांसिगौ लोगोफोर। जोङो दैदेनगिरिया खौसे गैयाब्लाबो जोंनि रायजोआथ' खौसे जानांगौ। मानो नोंसोरो खौसे जानो हाया? मानो नोंसोरो एना एनि रां रुफाखौ लानानै जोङो गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव सिथारलायनाय? बेनो नामा नोंसोरनि आखुआ? बेसेबांथि लाजिथावना बर'नि आखुआ। गावनि हारिखौ अननो रोंला, गावनि हिन्जाव असेखौ अननो रोंला, गावनि बिसायखौ अननो रोंला, गथ' गथायफोरखौ गारनानै थांग्रा जाबाय। बेनो नामा जोंनि बर' हारिनि आखुआ?